लोगोफोर, नन्दिताया फरायगासिनो दं। मानसियानो आइलि जायलि जाजोब्बाय खानायफोरा ना आबद'। दे फराय। आरो बिमाया बेलाय, जोंहा बिमाया मैगं हागासिनो दं। मा मैगं बुङो बेखौ? जों देनदेलिं होनना बुङो, देनदेलिं। दिनदिलिं बुङो ना? माजों जागोनलाय? ना दङ। मागुर ना। आरो मैया एसे बाजार खालामना लाबोबाय सामब्राम, पथल आरो मा बुङो? आलु। हो, थाइबें। बेखौ थाइबें बुङोरा। जों थाइखुम होनना बुङो। बे किकुम्बारखौ जों मा बुङो नन्दिता? थाइबें। बेखौ जोङो गोथाङैबो जानो हायो, मिथिबाय? बेखौ जोङो फ्रुटबो बुंनो हायो, भेजिटेबोल बुंनो हायो ना। बेखौ जानांगौ, बेयाव गोबां बिबां दै थायो। बे गोलोम बोथोराव जोङो थाइबें जानांगौ, वाटारमेलन जानांगौ। वाटारमेलन लाबोगोन दे दिनै जागोनावथ'। हा? सुवारिया माबा एवनांगौ। मा सुगार ना? एसे मोनजागोन आरो बांद्राय जानो नाङा, जानो नायनो हागोन। वाटारमेलन मोनबाय दा। ए बेसां फानदो? एप्रिलानो जायाखै। माखासे फानदो, मिथिबाय? गरम दिननिसो बुस्थुलाय बेयो। दा गरम जायाखै होनबा? तथापि इमान दा इमान गरम जाना फैयाखै। आथिखालाव जोबोद एडभान्स बेफोरो, मिथिबाय? दे संदोबा।